खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 जुन सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव साहसनि गोनांथि जानो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृष राशि। गावनि गोरोन्थियावनो रांखावरिया खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। मिथुन राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो मान बावजागोन, गोजौ फारसे जौगानो हागोन। कर्कट राशि। थांखिया फैमाल जानो हागौ, गोबां दुखु सहायनांगोन, गाज्रि सान। सिंह राशि। गोसोनि साननायफ्रा गासैबो जाफुंनो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, दिनै नोंथाङा मुलाम्फा गोनां सान जागोन। तुला राशि। बिबाननिफ्राय होखारजानो हागौ, गुबुनजों मिनिजागोन। वृश्चिक राशि। माबा जाहोननि थाखाय सोरजोंबा नांलायनो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम। धनु राशि। सिगांनि जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ, गोसोआ सान्थि जागोन, मोजां सान। मकर राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, ओरैनो जिरायना थानो गोसो जागोन। कुम्भ राशि। सोरजोंबा सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गोबां गिनाय सोमजिगोन, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।